खुलुमबाय बयखौबो आंनि स्वitwni Lama YouTube चेनेलनि गेजेरजों बयनिबो अननाय आरो मोजां मोननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। आङो गोबावसिमोन बेबादि मेसेज होयैया लाबोयैया माखासे समनि आंखालाव आरो माखासे समायनि गेजेराव बे जिनिसखौ आङो लाबोनो हायाखै। अनलायग्राफोर अननानै नोंथांमोनहा निमाहा खालामदो। दा दिनैहाय आङो मोनसे आयदानि सायावहाय बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जोंनि फोथायनाया लोरबां नामा? नोंनि फोथायनाया लोरबां नामा? जुदिअ फोरबु जिसु ख्रिस्टखौ मोननानै जोंनि फोथायनाया जुदि लोरबांब्ला बे बिथाइ थायनाय नङा। बिनि सायावहाय आङो फंनैसो बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जहननि 11 अध्याय 19निफ्राय लानानै 29 पदसिम फरायोब्ला जों मोननो हागोन। बेवहाय बेथानियाव सासे जिसु ख्रिस्टनि खास नखरनि बादि सासे माने जिसु ख्रिस्टखौ बेबादि फोथायग्रा गिग्रा बेबादि नखर दंमोन। बे जाहैबाय मार्था आरो मारियामनि नखरनि सायाव जिसुआ बेबादि फोथायनाय दंमोन आरो बिसोरबो जिसुनि सायाव बेबादि फोथायनाय दंमोन। नाथाय बिसोरनि फोथायनायाव बेबादि आनजाद फैबाय, जिसु ख्रिस्ट गैयैयाव, बेखौ खाथियाव मोनैयाव बिनि फंबाय लाजार होननाया गोब्राब जब्रा जानानैहाय बे थैनानै थांबाय। सानथामनियाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ बिनि खाथियाव फैयो, अब्ला मार्था आरो मारियामना दुखु दाहाजों बिसोरो गामिनि मानसिफोरखौ लानानै बानजायनाय बिसिनि नखराव जादोंमोन। आरो बे समावनो जिसु ख्रिस्टआ जेब्लानाखि खाथियाव फैदों होननाय खोनादों, बे समाव जिसु ख्रिस्टनि खाथियाव थांनानैहाय बुंहैदों मार्था आरो मारियामना, फोरबु गुरु नों गैयैयाव जोंनि अनजाग्रा लाजारा थैनानै थांबाय। बेबादि होननानै बिसोर गुग्रुब खुलुमनानै बिसोरो खावलायदों आरो खोन्थादों। बे समावहाय जिसुआ बिसोरखौ माने बुंदों, नोंसोरो गोहो खालाम, बियो सिखांफिनगोन, बि थैयाखै। अब्ला मार्था आरो मारियामा बुंबाय, फोरबु नोंनि बाथ्रा बुंनाया सैथो, नाथाय बिनि सिखांफिननाया दा नङा, जोबनाय दिनावसो बे सिखांफिनगोन। अब्ला बेबादि बुंनायावहाय मार्था आरो मारियामनि बेबादि बुंनायावहाय जिसुआ बेबादि होनदों, आङो सिखांफिननाय आरो आंनो गोथाङा, आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन। जिसुआ बेबादि मार्था आरो मारियामनि सिगाङाव बाथ्रा बुंदों। अनलायग्राफोर, आरो बिनि उनावहाय बियो सिखांफिनगोन होननायावहाय गामिनि मानसिफ्रा बुंदों, सानथाम खासै बियो मोनामबाय जानांगौ। बिब' बिनानाव बिसोरबो बुंबाय, सानथामसै फोरबु बियो मोनामबाय। नों जुदि खाथियाव थानाय मोनब्ला बे थैनाय नङामोन। जों मिथिगौ फोरबु, नोङो बासायगिरि, नोङो बोखांगिरि, नोङो फोथांग्रा, नोङो इसोर। नोङो मार्था आरो मारियामा बेखौ बुंबाय, फोरबु आङो फोथायो नों ख्रिस्ट इसोरनि बिजा हौवा संसाराव फैगोना नोंनो होननानै मार्था आरो मारियामहा बेबादि बुंदों। अनलायग्राफोर, मा जिसुआ नोंनि खाथियाव थाब्लासो नोंनि फोथायनाया बोलोगोरा नामा? जिसुआ गैयाब्ला जोंनि फोथायनाया दुरबल नामा? बै मार्था आरो मारियामा बुंदों, फोरबु नों जुदि थायोमोनब्ला जोंनि फंबाया थैयामोन। थिग बेबादिनो नोंबो बुंनो हास्थायदों नामा, फोरबु नों जुदि दङमोनब्ला जोंनि नखराव बेबादि निदान फैनाय नङामोन, जोंनि नखराव बेबादि आनजाद फैनाय नङामोन। जोङो बुंगोन नामा? जोंनि फोथायनाया सानफ्रोमबोनि, जों जेरै
गिर्जायाव जुदि थाङोब्ला गिर्जायाव जोङो गाज्रि बाथ्रा रायलाया गिर्जायाव जोङो गाज्रि सिन्था धारा खालामा गिर्जायाव जोङो गोथारै थाङो गिर्जायाव जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लायो गिर्जायाव जोङो जोंनि गासै नांगौफोरखौ बिख'यो गिर्जायाव जोङो सैथो बाथ्रा रायलायो बेबादिनो नोंनि गासै जिउ खांनायाव बाहेरायाव होन न'आवनो होन बाजारावनो होन गारि मथरावनो होन एभ्रिथिं एनि टाइम एनि जायगा गासैबो जायगायाव नोंनि फोथायनाया जिसुआ नोंजों लोगो लोगो दङ बेबादि नोंनि फोथायनाया जानांगोन बेबादि नोंनि फोथायनाया गोनो गोथो गैयै सानफ्रोमबो जोंनि फोथायनाया जिसुजों जों लोगोसे दङ बे फोथायनाया नोंनियाव थागोन अब्ला बै लाजार बादि नोंनि न'खराव निदान फैब्लाबो नोङो थैब्लाबो नोङो गोग्लैब्लाबो जिसुआ बुंदों आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो थैथारनाय नङा आंनो सिखांफिननाय आरो आंनो गोथाङा बेबादि होननानै जिसुआ गावनि खुगाजों बियो बुंदों खोनासंदों अनलायग्राफोर आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन आरो गोथाङै थानाय आरो आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबथाराजासे थैथारनाय नङा नोङो बेखौ फोथायो जिसुआ बुंदों जोङो फोथायो नामा बेखौनो बेबादि जोङो फोथायो नामा जोंनि फोथायनाया बेबादि बोलोग्रा नामा अब्ला नों आरो नोंनि न'खरा बोखांजाबाय अनलायग्राफोर अब्ला नों आरो नोंनि न'खरा बासायजाबाय जोंनि फोथायनाया बेबादि जानांगोन जहननि 10 अध्यायनि 14 आरो 15 जोङो नायनि बेयाव मा लिरदों बेबादि होनदों आंनो गाहाम लावखारा आरो आफाया आंखौ मिथिगौ आरो आंनिफ्रा आंखौ मिथिगोन आङो आंनि जिउखौ मेन्दाफोरनि थाखाय होयो नै जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बासायगिरि जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों आंनि फोथायारिफ्रा आंनि मेन्दाफ्रा आंनि रावखौ लायो आरो आंनि मेन्दाफोरनि थाखाय आं आंनि जिउखौ दान होयो आंनि जिउखौ दान होयो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेबादि नोंहा फोथायनाय दङ सोरबा जिसु ख्रिस्ट'नियाव फैनांगौ दङब्ला बिनि फोथायनाया बेबादि जानांगोन जिसु ख्रिस्ट'खौ जायफ्रा मोनबाय जिसु ख्रिस्ट'खौ जायफ्रा फोथायबाय बिनि फोथायनाया बेबादि माने जानांगोन अब्ला जिसुआ बुंदों आङो नोंनि न'खरनि थाखाय आङो नोंनि जिबननि थाखाय आङो नोंजों लोगोसे थैनानैब्लाबो जिउ गारनानैब्लाबो आङो नोंखौ गोमदेनगोन आङो नोंखौ बासायगोन बेबादि जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ अनलायग्राफोर जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेबादि अनलायग्राफोर जोंनि फोथायनाया जिसुआ गुबुन दाबसे जायगायाव आलासि जाहैनाय बादि जिसु गैया दिनै गैथ'आ गाबोनसो फैगोन बेबादि होननाय बेबादि मोनसे टाइम टेबोल गोनांलाय जोंनि फोथायनाया जानो नाङा अनलायग्राफोर जोंनि फोथायनाया सानफ्रोमबो जिसुआ जोंजों लोगोसे दङ जिसुआ जोंजों लोगोसे दङ दाबो दङ दिनैबो दङ जोबथाराजासे थागोन थैजासे बे नोंजों लोगोसे थागोन अब्ला नोंनि न'खराव गिनांगौ गैया जिसुआ गावनो जोंनि न'खरखौ बेंनानै लागोन इसोरा जोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालामथों आरो बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होनानै दैदेनथों जिसुनि मुङै गोजोन्थों